दिनै हाबाफारिया बेनो जोंनि इउपिपिएलनि नेमखान्थि बादि दिनैहाय जोंहा गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय 4 नं जमदुवार ब्लकआव दिनै पेरेन्ट बडि आरो इयुथ, वुमेन्स दिनै मोनसे समायखिरा लानायनि हाबाफारि लादों, अथ टेकिं। थारैनो दिनैहाय जमदुवार ब्लक कमिटि हिसाबै जोङो बहाय प्रेसिडेन्ट हिसाबै मानगोनां आदा सुलिमान नार्जारि बिथांखौ मोन्दों आरो जेनेरेल सेक्रेटारि ए हिसाबै जोंहा बनजान नार्जारि बिथांखौ मोन्दों आरो लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि अ हिसाबै अनिल मुर्मु बिथांखौ जों मोन्दों। आरो थारैनो बेवहाय जोङो मोनथाम सेलखौ दिनै कमप्लिट अथ टेकिं लानाय जाबाय, ब्लक आरो लोगोसे वुमेन सेल आरो इयुथ सेल आरो प्राइमारि, मोनब्रै गासै। आरो बेवहाय जोंहा जिल्लानि मानगोनां आफादगिरि अनिन्द्र बसुमतारी बिथाङाबो फैदोंमोन आरो जोंहा जुमदार ब्लकनि क'र्डिनेटर मानगोनां दजेन्द्र राभा बिथां दं। आरो लोगोसे जोंहा बेवहाय इनचार्ज हिसाबै 1 नं एलएसिनि मानगोनां जोंहा आदा जिरन बसुमतारी दं। बिथाङा दिनै बबेबा मोनसे गोनांथिनि थाखाय सफैनो हायाखै, नाथाय क'र्डिनेटर बिथांमोना दिनै मावनांगौ हाबाफारिखौ मावफुंना होफैबाय। आरो थारैनो दिनै जुमदार ब्लक हिसाबै गासैबो जोंहा बडिफोरखौ कमप्लिट जोङो रिसाफल खालामखांनायनि उनाव दिनै इउपिपिएलनि जि संबिधान, बे संबिधान बादि दिनैहाय मोनसे समायखिरा लानाय हाबाफारिखौ लाबाय। आरो बेवहाय जोंहा माखासे बुथल' दंसै बाखि हिसाबै, बेखौ जोंनि जुमदार ब्लकनि पेरेन्ट बडि ब्लकआ बेखौ दायथ' लागोन। दिनैनिफ्राय गोदान बडि जे दानानै होजाबाय, बिसोर बिथांमोना खामानि मावसिगोन। मा मा खामानि मावनायनि थांखि लादों? बिथांमोनाथ' दिनैनिफ्राय दिनै इउपिपिएलनि जे बिबान रायजोनि थाखाय मावनो थाखाय बिथांमोनहा दिनैहाय दायथ' लाबाय। आरो थारैनो इउपिपिएल पार्टि हिसाबै जुमदार ब्लक हिसाबै फैबाय थानाय समफ्राव जाहाथे बिनिफ्राय जोङो देरहासार जानो हायो, बिनि थाखाय गोख्रोङै मावनो थाखाय बयबो साखाफारा जाबाय। जासिगोन।